खुलुमबाय आं दिबिकन बर' दिनैनिफ्राय नोंथांमोना बे चेनेलाव एसे चेन्ज नुनो मोनसिगोन। बेयो जाबाय नोंथांमोना सिगांनिफ्राय मिउजिक भिडिअ बे चेनेलाव नुगासिनो दंमोन। दायो आं नोंथांमोननि गेजेराव बे चेनेलावहाय मेथाइ फोरोंनायनि मोननैसो लेसन्स आं लानानै फैगोन। स' आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनगोन। बेनिफ्राय नोंथांमोना जेरै सिगांनि भिडिअफोरखौ सापर्ट खालामदों थिग बिदिनो आंनि जिथु मोनसे थांखि लानाय बे थांखियाव जाहाथे नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामगोन। बे चेनेलाव आङो बेसिकनिफ्राय एडभान्स लेभेलनि सिंगिं भकेल क्लास बा सिंगिं टिप्सफोरखौ आं फोरोंगोन। बेनिफ्राय आरो बेजों लोगोसे मेथाइफोरनि टिउटरियेल भिडिअ आं बे चेनेलाव लाबोगोन आरो लोगोसे गेजेर गेजेर मिउजिक भिडिअबो नोंथांमोननि गेजेराव आङो लाबोनाय जागोन। आंनि गुबै थांखियानो जाहैबाय जाय जोंनि जाखांफुनाय मेथाइ खनगिरि उन्दै उन्दै गथ' बिथांमोना गोसो गुदुं जानानै दङ, नाथाय मोननैसो असुबिदा बा फैसा थाखानि प्रब्लेम बा एसे टाइम टेबोलनि प्रब्लेमनि जाहोनाव सोलोंनो हायाखै, बिथांमोना जाहाथे आंनि बे चेनेलनि गेजेरजों मेथाइ सोलोंनो हायो। आरो जाय बिथांमोना बैसो जालांबाय, बैसो बारलांबाय आरो बिथांमोना मेथाइ सोलोंनो गोसो, नाथाय बिसोरनि समजों गोरोबा आरो बिथांमोना जाय मोनसे इनस्टिट्युटआव थांनानै सोलोंनो हाया, बेनो आंनि गुबै थांखि। आसा खालामो नोंथां बयबो आंखौ सापर्ट खालामगोन। थेंक इउ स' माच।